खुलुमबाय। दिनैनि रादाबखौ फरायगोन आं सोदोमसा बसुमतारी। आसामनि दैबानायाव खहा जानांनाय सुबुंफोरखौ मदद खालामनो थाखाय धोनसिरि साहा दारिमिन मासिगिरि बिथां श्री एस.के. धानुकाया चिफ मिनिस्टार रिलिफ फान्डआव नोगोद 50 लाख रां अनसुंथाइखौ मैया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि आखायाव चेक बिलाइनि गेजेरजों गथायो। नेपालनि तारा मुंनि प्लेनआ क्रास जादों। मख'नाय बायदिब्ला बे प्लेनआव भारतनि नोगोरारि सुबुं दङमोन। गासै बे प्लेनआव सा 22 सुबुं दावबायारिफोर दङमोन। नेपालनि पुलिस बिफाना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला तारा मुंनि प्लेनआ दासिमबो गोमानानै दङ। बे प्लेननि बेरफ्रुनायाव थालांनाय माखासे बायखोन्दा बाहागोफोरखौ नेपालनि मुंस्टानआव मोन्दों, नाथाय दासिम बे प्लेनखौ बांद्राय बरफ गोग्लैनायनि जाउनाव नागिरनो हायाखै होननानै फोरमायदों। हरखाब लामानि जाब्रबथायाव सा 7 सुबुंनि जिउ खहा। मख'नाय बायदिब्ला उत्तर प्रदेशनि लखिमपुर राजा लामायाव बास आरो ट्राकनि हरखाब मोगा-मोगि जानायाव सा 7 सुबुङा जायगायावनो जिउ गोमायो आरो गोबां सुबुङा जोखोम जायो। सिलचराव सा 26 रहिंग्या मुस्लिमखौ पुलिसआ खादों। मख'नाय बायदिब्ला बिसोर जम्मु काश्मीरनिफ्राय आयेननि बेरेखायै ट्रेनजों आसामनि सिलचरसिम फैदोंमोन। पुलिस बिफाननिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बिसोर म्यानमार हादोरनि नोगोरारिफोरमोन। बिसोरनि आखायाव जेबो भारतआव हाबनायनि लेखा गैयैलाय पुलिसआ बिसोरखौ खायो। मोनसे सोमोनांथाव आरो दुखुनांथाव जाथाय। मोनसे नखरनिनो साथाम बिब' बिनानावआ गावनि जिउखौ फोजोबना लादों। मख'नाय बायदिब्ला राजस्थाननि गामिनि साथाम बिब' बिनानावआ मोनसे नखरावनो साथाम बिदा फंबायजों हाबा जादोंमोन। नाथाय जोथोब खान्थिनि गाज्रि मोनसे थासारिनि थाखाय बे जाथाया जानानै थाङो। मख'नाय बायदिब्ला जोथोब होनो हायैनि जाउनाव बिसोरखौ सानफ्रोमबो बुयोमोन आरो गाज्रि साजाफोर होयोमोन। जाउनाव बेबायदि अयथासार खालामनायखौ सैज्य खालामनो हायैनि जाउनाव साथाम बिब' बिनानावआ खनसेयैनो गावनि जिउखौ फोजोबना लायो। दुखुनांथाव बाथ्रा दि सानै आइजोआ देहायाव गथ'बो दंमोन। आइजोफोरनि नखरा बे जाथायखौ लानानै गोजौ थाखोनि नायबिजिरनो खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।